दैनिफ्राय ओंखारलांदिनि आं सोरबा जेनगोन सोरबा देरहागोन जेननाय देरहानाया दावहानि नेरसोन प्रमद बर' गबिन्द फेरेंगा लाजियासै दियारनाब्ला सारा दिनै फिनै 20 दिननि आगान सुरनायाव फिनै गावनि नबथिनिफ्राय गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव फैगासिनो दं। जोबोद दुखुनांथावना जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद लाजिथावना जायफोर गोहो खुंथायाव दं 20 दिननि जायगायाव मानो 40 दिन बानायनो हायाखै 40 दिननि जायगायाव मानो 80 दिन बानायनो हायाखै 80 दिननि जायगायाव मानो 160 बानायनो हायाखै 160नि जायगायाव मानो अराय समनि गावनि नबथियावनो थानो मोननाय रायजो राजाफोरजों एखे लोगो थानो हानाय मानो खालामनो हायाखै। दिल्ली सरकाराबो बिजेपि गुवाहाटी सरकाराबो बिजेपि प्रमद बर'आ सोरनि आखायाव दं बिजेपिनि आखायाव दं। गोनां जायोबा प्रमद बर' गबिन्द फेरेंगा जोङो बेबायदि सान्थि सक्तिनि उनाव मात्र 20 दिननि थाखायल' जुदि दियारनाब्ला सारखौ सुटि होयोब्ला बा थानो होयोब्ला जों बिजेपिखौ जों सापर्ट खालामा बा जों बिजेपिजों थाया बेबायदि बाथ्रा बुङोबा दियारनाब्ला सारा गावनि नबथियाव उदां थानो हानाया ओरैनो नुहुरखायो। जोबोद दुखुनांथावना दियारनाब्ला सारा गावनि नबथिनिफ्राय दिनै गुवाहाटी मिरु जोबथेसालि फारसे फैगासिनो दं। 20 दिननि जायगायाव 40 दिन 40 दिननि जायगायाव 80 दिन बेबायदि प्रमद बर' गबिन्द फेरेंगा बानायनो हायासै। जायफोर खौसेनि बाथ्रा बुङो अन केमेरा रायजो राजाफोरनि खाथियाव दिन्थिनो हायासै नाथाय गारबोनाय समाव बिफा उपेन्द्र ब्रह्मनि जेब्ला सोमावसारनाय दियारनाब्ला सारा बर' हारिनि सोबख'जानाय नासयजानाय बुहुमाव बर' हारिया सिनायथि होनो थाखाय दियारनाब्ला सारा आखायाव हाथियार लानानै संग्राम खालायदों। बे समाव दियारनाब्ला सारजों बिफा उपेन्द्र ब्रह्मजों मोननै हानजाजों गोरोबलायनानै मालाबा समाव शिलंआव सावरायनाय मालाबा समाव गुबुन गुबुन जायगायाव सावरायलायनाय बेबायदि सावरायलायनानै एनडिएफबि आफादा खामानिफोरखौ मावबोदोंमोन। नाथाय दिनैनि समाव एक्स एनडिएफबि होननानै बुङोबा सोरबा गोहो खुंथायाव थानाय साफा सानै गुबुन गुबुन हानजानि दैदेनगिरिफ्रा एक्स एनडिएफबिफोरखौ एसे एरा खालामनो नागिरो नाथाय खलमनि दावहा आरो हाथियारनि दावहा सानै गेदेरमाया बुजा बुजि लोगो हमलायनाय सावरायनाय बर' हारिखौ माबोरै बुहुमाव गेरेमसा हारि खालायनो बेबायदि सासे गेदेरमाया खलमनि दावहा सासे गेदेरमाया हाथियारनि दावहा बेबायदि बुजा बुजि गोरोबलायनानै बर' हारिनि गेजेराव खामानि मावबोदोंमोन। नाथाय दिनै जोबोद दुखुनांथावना 20 दिना माला थांखो गावनि नबथिनिफ्राय दिनै दियारनाब्ला सारा फिनै गुवाहाटी मिरु जोबथेसालि फारसे फैगासिनो दं। गावनि नबथियाव थानानै मावबावनांगौ आरो लोगो हमबावनांगौ रायजो राजाफ्राबो गुबुन गुबुन जायगानिफ्राय दियारनाब्ला सारखौ लोगो हमनो थाखाय फैगासिनो दंमोन। नाथाय जोबोद आफसुस गोसोआव दावदाब थाबाय 20 दिननि जायगायाव मानो 40 दिन बानायनो हायासै 40 दिननि जायगायाव मानो 80 दिन बानायनो हायासै 80 दिननि जायगायाव मानो 160 बानायनो हायासै 160नि जायगायाव मानो अराय समनि थाखाय गावनि नबथियाव थानो हानाय प्रमद बर' गबिन्द फेरेंगा मानो दिल्ली सरकारजों गुवाहाटी सरकारजों सावरायलायनानै सान्थि सुक्तिनि गेजेरजों मानो खालामनो हादिया। बिदाय
बिदाय होदो नों बिमा जोनोमगिरि बिदाय होदो नों बिमा जोनोमगिरि दिनैनिफ्राय ओंखारलांदिनि आं जानानै जांख्रिथायारि दिनैनिफ्राय ओंखारलांदिनि आं जानानै जांख्रिथायारि बिदाय रोजा रोजा सुबुंनि निदान सहाय हालिया आयै बेसेबांबा गांनाय उखैनायनि मोदैनि लैथो बिसोरनि सानस्रिख'हायै सुबुंफोरनि मोदैखौ आं हुगारगोन नायै दाबसे गोजोन थावनियाव आलोयै बिसोरखौ आं दोनगोन नायै बिदाय जांख्रिथायनि दावहाथिलियाव जागोन गिलु बालु दावहा जांख्रिथायनि दावहाथिलियाव जागोन गिलु बालु दावहा सोरबा जेनगोन सोरबा देरहागोन जेननाय देरहानाया दावहानि नेरसोन सोरबा थैगोन सोरबा थांगोन थैनाय थांनाया दावहानि आखु बिदाय बिदाय होदो नों बिमा जोनोमगिरि बिदाय होदो नों बिमा जोनोमगिरि बिदाय होदो नों बिमा सास्रिनानै आंनो गोथार बोर बोसोन हायागौमानि नुजाहैनो आंनि नोजोराव दिनैनिफ्राय नुजाफैथ'लिया आं बे न'खराव बिदाय
बिदाय होदो नों बिमा जोनोमगिरि बिदाय होदो नों बिमा जोनोमगिरि दिनैनिफ्राय ओंखारलांदिनि आं जानानै जांख्रिथायारि दिनैनिफ्राय ओंखारलांदिनि आं जानानै जांख्रिथायारि बिदाय